2021 जों दिनै अ जागायाव मा कुथुमलायमानि कारन हंखाय जों थांनाय 24 तारिख थांनाय मासनि 24 तारिखआव एडिसिआव ग्रेटार टिप्रालेण्ड बिल तिसाका आबो जों थांनाय चौमारिनि सिगाङावनो जों जनगण रत्न कक रजाक जेफ्रु नरक जोंनो एडिसिआरि रहरका हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशनावनो जों कक तिसानाय होनै जों लोको रत्न कक रजाक आबनि बागैनो थांनाय 24 तारिख बाय 25 तारिखआव हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशन हंखा आ अधिवेशननि पुइला सालनो जिनि ग्रेटार टिप्रालेण्डनि प्रस्ताब तिसाजाखा ताय आबनो 25 तारीख को हंखाय अब बिल पास संगे थांखा अब जतनी को भाई सपोर्ट बाय मेजॉरिटी पीपल नि मेजॉरिटी जे एमडीसी रक नि सपोर्ट बाय खलै अब बिल पास संगे थांखा बनि यागुलो जों नखा गोबां मा मीडिया रगो जेमन हमरा बांग्लाय रक आबनो विरोधिता खायै बरक सांबादिक सम्मेलन खलायखा बरक गोबां मा बिखोब मिছিল खलायखा आबनो कारिबो जों नखा आईपीएफ तिरक बहायनो ग्रेटार टिप्रालेण्ड विरोध खलायै गन्दा सराव जे मिছিল खलायलेमेनि जों नखा जों आबोनि प्रतिबाद आबनो केबेङै जों दिनै अ जागाव ताबो बिखुब जों बाहायनो खलायलेनि थाङै दङ तामनि बागै हिंके जों थैनानै रायजि दङ ताबो फानासिनि ग्रेटार टिप्रालेण्ड जों आबनो कासुरनानि रेगलाक जों जेसेकेपन ग्रेटार टिप्रालेण्ड जों सक्सेस खलायै चिनि दफानो फियकनाय होनै जों समायताङै फिलो नखरजाक आबनि बागैनो जों ताबो वाति पार्टी हियावै दिनैनि हाय सालो जों आबनि प्रतिबाद खलायै चिनि खादुमानि मिছিল जों खलायै दंलाय ताबो अब सुलो मान्दै पुलिनपुरनि बर' रक्सिमनाबो जतया जे मानजाक साक जों कायसा अब चिनि जे खादुमानि फुनकनानि बागै जों अब যখন আমরা বাঙালি রক প্রতিবাদ খালাইখা বংনি যে ইউটিউব নো খাহাंखायनो जों आबोनि टाइमनो जों जतनो आसुक लायै पक्साब लाइखा 7 तारिख जुलाइ 2021 नि सालो जों कायसा बिखोब मिছিল खलायनाय होनै ओंखाय आबो जों वानसुक लायमानि कुनो कायसा जागाव सुलो मान्दै पुलिनपुरनि बिसिङाव खलायमा जागाव खलायनानि माने सुबिदा जागा करैनि बागै जों दिनै अरब खुमुलंनि अ सिन्डिकेट मा खलायखा आं सुनाचरण देबबर्मा तिप्रा मथानि भाइस चेयारमेन Hey,